bubagra hai leader bubagra mokun jaga panang niya karen da hote bogosong abon bagino chungkuno kirina koi chungkuno warna koi bubagra mo 2023 somari kaplai engoi sini ti prasarno yok samane lama dinai no dinai khadan da hote bogosong abote bo kasimiya national party cpm bo kasimania bjp bo kasimia congress bo kasimia khadan da hote bogosong जों एकमात्र जों दाबो दिन तारिख सिनि नासनाय दंसो गोबांमा दाबो फायनाय नंनो रांनि फायनाय बिरि फायनाय सीएम फायनाय बीजेपी फायनाय गोबांमा पार्टी फायनाय किन्तु दाबो जदि जों रां हेगाजों धरे साना दागै जों बय हो तय हो तुइ कामानबाय जों दागै हो गेस हो आमदे जों खाइ हो थाङा दाबो बगसं आमदे है दानागिरि आमदे है जुमलाबार आमदे थगाय सरगाना जोंते नांगे खाना दाबो बगसं गोबां मानसिफोरा 330 बर' सिनि साख्रि फेराव अनेक बर' साख्रि हारिका अनेक बर' लांगा जखा दिनै आं जि बाय थांजोलि बगागानिबो थांजों माराव फायगाय नगद जुदि खुसै दहागाय नगद जुदि मानसि दहाय दिनै आं फट'खौ माला बहुद गांजा होनो थांनो दाबो बगसं आं बेलाय हामैमा बगागाना बिमो थांजों माने फाय आं आरो फराय सारा दुनियासि जत तिब्रासाबाय दं चावल कमबाय आरो बखांजे हायनिया जुदि आं तिब्रामाथा फायागाय दिनै नगासु दहागाय दिनै आंनि मोर गेला बायो आंनि बुसकांगा मारि बुसकांगा फायला लानो थाखाय दाबो बुसकां आंबो साननो दङ बाराबो साननो दङ जत नंखाव समायतानारि जत दाखौना गननो दङ जत बखौना गननो दङ जों जतना जों दिनै जे नगो थाङै जों दिनै रते समायतां थानाय दिनै जातिखौ सिंगोन दिनै बुमांगोन दिनै दाखौ बखौगोन जों जतना स्राय बुजोबै जों ताम बागै मो 2023 नि सम मारिव जों बुवारानो लगिना जों जतना कासे बुजिलेनाय सिग्लाराव बुजोनाय बुरिराव बुजोनाय अग्राराव बुजोगै जों गानबे नायथोगै सिनिमो 2023 मो आश्रम मारिव जे सबान बुजाथोन जों बनो जतनि साइ तिप्रा साइ जतनि साइ गोबां बडे जयखै जों बुवाग्रानो कासे सरकार दिनै खाना दावदे बगसं नों खानाबो बगसं जों खाना दावदे बगसं नरं नुखना मियाव उस्तांगो लाइ थायो सिनि सुरमावो सिनि मो तिप्रा मोथा सिनि मो आंचलिक पार्टीनि चबावसे तावसु जते तिप्रा साराव के बुथाजेखौ नै काइसा बुनि बसनि बराव सिनि तिप्रा सानि बागै सिनि गेटार तिप्रानि बागै बो बुथार जागा खादों दावदे बगसं बुनि दफासे सिनि बागै लांमारि दंनाखा किन्तु तारबो सिनि तिप्रा सारावले तारबो सीपीएम तारबो बीजेपी तारबो आईपीएफटी तारबो कांग्रेस नै दङ खादों दावदे बगसं जों वानसुनन दरकार दङ बुइंगाव फासि सिनि बागै लांमारि मानांगाय जों खानजांले मानिबा जों खानजांले मानो आबनो पनेमु सुगो जे तारबो फायखौ सिनि तिप्रा मथो तारबो बुबागारिन मारियो फायखौ तारबो तिप्रा सानि योग समय लामा फायखौ बरंना पनेमु सुगो सोशल मीडिया नि बिसिंगै जे आनि मो माइ फरान खानाय जतन पनेमु सुगो फाइदि जों ताकलाय बैसा जों जतन तिप्रा सा एंगै सिनि बुबागारिन लामा हिंगै जों तिप्रा सानि काइसा लामाने मोथाना लामा ससा लागलायसनो आलाबो ककजारानो जों खाना दाबदे बगसं ओ निये जे बुथार जमनि सिनि बनजित नमसूत्र वो जे समय बाय इलेक्शन सिनि सुनो आपन होते बसिनि तिप्रा मथ जॉइन थियो आपन होजन तिप्रा मथनि सामखाय दो जे समय सिनि हालाले बाजार सिनि तिप्रा सरना मानि फरना बुतो खाय तानखा आपन बसिनि तिप्रा सरना बगे बखरन दिए दो किन्तु बसायनो आजराव सुनो बहाय जुदि लिडार थांगाय आजराव केबो बुमु पेरिया सीपीएम बुमु पेरला बीजेपी को पेरला कांग्रेस को पेरला आबाहाय लिडार न बुथाय देखे बर इंगला नायने बर पांति है लिडार खानो इनि बुथार खिगा आं सानो मुजुगो जे बुथांने दङ आं सानो मुजुगो बर बांसुना तिप्रा मथानि बर बुथार खगाय तिप्रा मथार नगनि लाखा थु कमानि होय आबो किन्तु रं आं बर सानो मुजुगो सोशल मीडिया बिसिंजे आं वार्निं खाने मुजुगो जदि आं दिहाय नेक्स्ट टाइम जदि खगाय तिप्रा मथा के तिप्रा सर केबो नगा सुगै माथि कान तंलार जों लामा अंखरै जों आबनि जवाब दिनाय जवाब जों आबनि करा जवाब दिनाय जों इलेक्शन कमिशनार साका जों प्रशासन साका नेक्स्ट टाइम जदि आं दिहाय इंसिडेंट सुनो सुरमाया एंटायर तिप्राव जदि आं हाय इंसिडेंट खगाय तिप्रा मथा बुनि पार्टी जवाब दिरिया किन्तु तिप्रा मथा के तिप्रा सा आबनि जवाब दिनाय खादों दावदे बगसं आबो सुनिया आज रो आनो लामा का सुगा
어디로 바이탄 저기 한 여기 한 가이 디니고 아니람 아니 포도마 말하고 간자 방카른다고 보고 지메야 아본 가이 띠프라 사력 수나이 띠프라 모타 수나이 다르게 보고 정도라나 시면이 시노 저라 빠이카 जों दाबो सिनि लाइ बुमानो जों फुनुगरिनाय तिप्रा सारगो मो तिप्रा राज्यो बर कममनो संग कममनो तिप्रा सारो जदि थांजां थांगाय तिप्रा हाय राज्योनबो तेता लाइ बुमा सिरि मानैलै जों फुनुनाय खादों दाबो बे गोगोसं आबन मागै जों जत थांजामा दंनाय आबन मागै जों जत रेडिमा दंनाय जों दाबो नुबाय दङ जों दाबो खोनाय दङ बिजिबि रक पारा हाबै रांगे दबाय दङ सिग्रिवाय दङ सग्रामै दिनो नियाबो नुगासो सिबिएम र सिनास्रां मारिबो उला माने किजा ओ बाटे फाने जगां ओ बुखनि आरो किजा उला माहाय किन्तु कोनो कामला ताग्राय 2023 मोते सिंगाय तिप्रा सानि से मो चोंगमारे 2023 तिप्रा सानि चोंगमारे मो चोंगमारे तिप्रा सानि चोंगमारे मो चोंगमारे तिप्रा मथाय तले चोंगमारे खादों दांदे बोगसं ताबो सिनि बुबाग्रानो सिनि तिप्रा मथानो नाहाना बगै बीजेपी इंगन सीपीएम इंगन कांग्रेस इंगन जतनो खुलुमलाय दुसराय दङ खादों दांदे बोगसं किन्तु जों आसो बानि जाखा जों आसो थबक जाखा ओ दिनके फालिया खादों दाबो बोगसं दिनै जे फाइजन जतन 80 বছর যে থবক জামানি তাंक्रायले बुबाग्रानि पार्टी जे तिप्रा मथा যদি সরকার গঠন থাকে তিপ্রা সোনো যে থবক জাগলাनै दिनै जे बर फानेर जतनि बोखावनो आम जे मानसिबे फाइजा खादों दाबो बोगसं आं सानमुखौ बुबाग्रा मियाबो सिनि दिल्लीआव सिनि इंगनि आसामनि मिनिस्टार मालायाव हेमन्त बिसि सरबाय आजागाव जे समय बर मिटिं बाय आसुखा बुबाग्रानो पौसुंगा तांनो सालागे नै बुबाग्रा सुनो जे समय सुरंफोर सिनि पौसामनि पाइथाक जरा ओ कमनो बमिया सागाय नै सराय गेनि गेम दसना सागाय ताहान दाउदे बुगसं बुबाग्रा कोन दिन मोतिप्रा सानो मोतिप्रा राज्योनो कोन दिन फागलाय जों आसु जतले सिनि बुबाग्रानो पौदिसा मानो खादों दाउदे बुगसं जों गोबां पार्टी नुखा गोबां बदल नुखा गोबां नेता नुखा किन्तु ताबो जरा मोतिप्रा हासबो आनि सुंदर फगलिया ओगोर लाइट जतनो तानियाखै गरि बायका ओदिनो बंगियाव लाख तोबाय मुसुम तोबाय ओदिनो सुंदि ग्लास को भागाय ओदिनो आं बायका हेमो किन्तु आं साइदो आं कोन आं पेट्रोल नेटवर्क किना बंगियासि बुइकिरि मानो प्रश्मिक देबमा आं दिहाय पुण्य मुतिया बीजेपी इंगन सीपीएम इंगन कांग्रेस इंगन आं दिहाय नेता रंग आं देम के हासि आं किरियाव के रंग आं सानमु दङ बुइगो फारजदि जुनो लगनि थानि जुदि लामा सोना गाय जों खानजांले नेरिबा जों खानजांले मनो दाबो गोबांमा एजेन्डा फायनाय गोबांमा साख्रिनि लुब दिनाय दङ गोबांमा रां फैसानि लुब दिनाय गोबांमा पजिशननि लुब दिनाय किन्तु सिनि बखराव कायसा मुख मानसुकी जुनो एकमात्र मोथांमाने हेले सिनि बुबाग्रा सिनि जे जुनो मोथांमाजिनाय हर बुबाग्रा बादे केबो मोथांमाया खादों दाउदे बोगसं आबन नागिनो जों गोबांमा सुंताम दखा बीजेपीआव जे समय 2018 फालिनै साख्रिनि हिंगा पेन्सन बारिनि हिंगा लेखा बारिनि हिंगा सरकार विकास हिंगा पुत्ता पानि खालिया दाबल जिरो खादों दाउदे बोगसं नंगौ फुटबलाव आंसि 2-3 बार मा फाया तुइनि बागै नंगौ जरा ति गाहामानुया तुइनि बागै लामा कासुलायै 2-3 बार आंसि मा फाया खादों दाउदे बोगसं बासा आंनाव जे दिनो आं थागनि अदिनो लगिने बराबर दिनै जरा तुना गेसुं नवान सुनादि जों 80 বছর বুট হইব একমাত্র जों চাকরি মাকরি নকরে কোন ছালিয়া একমাত্র তি কাহামसिनि खान्दिने समाजे ओ ति काहाम बदसनो खाइमेरे खादों दाउदे बोगसं आउन दाबिले सुंगावान सुनाय आउन दाबिले सुंगा बुजिनाय मो 2023 जदि हमर आमा आगे जदि थक जागाय किसाननि से रांनिबाबो जदि नले बुट ओरे परे लागाय नरा हायनो हाय ति काहामान यागाय हायनो हाय लामा काहामा हियागाय आबनि बागै नां साबो नंनि बागै जतनि बागै जों फाइदि बबाय साले बबा रावनो लगिने लेसन खादों दाउदे बोगसं जे समय बीजेपी राव 2018 प्रोग्राम सरकार आं खरसा 10323 बरसौ आसामनि आप्रसिनि ताबुनि इंगो चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा तो तागासौ
বছর নর ভিডিওতে কত খানে যে সময় বিজেপি ত্রিপুরা সহ সরকারের নাই ত্রিপুরা অঞ্চল সরকারের নাই 10,323 জন দর কর্মাখাই সংবিধান সংশোধন খাইতো না নবী চাকরির পাঁচটি দিনে হিনারে খান্দা হলে বহু সাহায্য সদা তিনি আন স্বয়ং বাইখান আন খরচে 10,323 তামো থাকে হেমন্ত বিশ্ব শর্মা তামো থাকে বিপ্লব দেব তামো থাকে সুনীল দর কোন বান খাইলে দামর জিও তামো চিনি 10,323 জন বড় আলোচনা